गुथि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बे खैराबारिनि दावहारु फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जागोन 20, 21 आरो 22 जानुवारि 2020। गतिके बेयाव जोङो आरो साननैनिल' माने बाखि दंबावो बे 20 तारिख सफैनो। गतिके जोङो खामानिखौ जोङो सम्पुर्ण जोङो मावफुंनो आखायाव लाबाय। दासिम 95% जोंनि नुनायाव 95% जों आवगायबाय आरो प्राय 5% जों खामानि मावनो दंबावो। बेखायनो जोङो बे साननैनि गेजेराव जोङो मावफुंजोबनाय जागोन। गतिके बाहेरानिफ्राय जायफोर जिल्लानिफ्राय जोंनि थान्दै महरै सफैगोन बिथांमोनखौ जोङो मोजाङै दोनगोन। बिथांमोना मोजां बाथ्रा सावरायथों। आसामनि अनगायैबो दासिम जों मिथिनायाव जोंनो थुनलाइ आफादा मिथिहोदों। जोंनि बेंगलनिफ्रायबो बिथांमोना सफैगोन आरो बिदिनो त्रिपुरा, बिदिनो मेघालय, नागालेण्ड, अरुणाचल बेफोर रायजोनिफ्रायबो जोंहा थान्दै महरै नुजाथिफैगोन। गतिके बिथांमोनखौ मोजाङै जाहोनाय लोंहोनाय जोङो खालामनो थाखाय RC तरफनिफ्राय जोङो नाजागासिनो दङ। RCनिफ्राय आरो बेनि अनगायैबो बाहेरा रायजो भारत हादरनि अनगायैबो गुबुन हादरनि सुबुं जेरै नेपाल बेयाव माखासे बर'फोर दं, जेरै बांलादेश बेयावबो बिदि माखासे बर'फोर दं। बिथांमोननिफ्रायबो थान्दै महरै जोंनि बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव सफैगोन। जों बिथांमोनखौ माने बरायदों, गोजोननाय मोनदों। जों जाहाथे हारि हिसाबै खौसेयै जोंनि राव फेहेरनाय, जोंनि थुनलाइखौ फेहेरनाय आरो जोंनि हारिमुखौ फेहेरनायाव साफ्रोमबो जेसेबांखिनि जोंनि हादोरनि अनगायैबो बाहेरा हादोराव मानसि दं बिथांमोना जाहाथे बाहागो लायो बिनि थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। मोजांनि बाथ्रा जायफोरनिखि हाथियार दैग्रा हान्जाफोर दं, दा भारत हादरा जिथु मोनसे इनिसियेटिभ लागासिनो दं बिथांमोनजों सावरायनानै जोंनि बर'नि समयसाखौ सुफुंनायनि बाथ्रा बुंदों, सलुसन खालामनायनि बाथ्रा बुंदों आरो बे थाबैनो जाफुंब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा। आरो जायफोर बिदि हाथियार दैनानै बिग्रायदों, सोमावसारदों बिथांमोनाबो मेइन स्ट्रिमाव फैनानै जाहाथे जोंनि जौगालु खामानिखौ मावनो हायो खौसेयै, बेखौ जोङो हास्थायनाय थाबाय।